खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। लामा ससेयाव बनजार खोमोरना खारग्रा सुबुंफोरासो गावखौ एबसुनि गागि दैदेनगिरि होनना बुंनो नागिरदों। बिटिआरआव हाग्रामा महिलारिया सन्मान दं, नाथाय बिजेपिआव हाग्रामाया सन्मान मोना। आथिखालाव बिटिसिआव हिजराफोरनि सोरखार सोलिगासिनो दं, बुंदों रबिराम नार्जारि। 15 फेब्रुवारिनिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेज खुलिगोन। कच राजबंशी हारिनि गोहोम गोग्लैनाय ओनसोलाव राजबंशी रावजों फोरोंथाय होनांगौनि दाबि। रायजोआव एनकाउन्टार जायाखै, पुलिसनि एक्सनसो सोलिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सानजाहा बिटिआरनि सिमा बारायगोना रोखा। बिटिआर गोरोबथानि दफाया आखरै आखर मावफुंजायोब्ला बिटिआरनि सिमाया सानजाहा बारायगोना रोखा। बेयाव रावबो हाबा होनाय बाथ्रायानो गैया। चिरां जिल्लानि 2 नं हुलुगामियाव कानितपुत दैसानि सायाव बिटिआरनि एसअपिडि बिथांखिनि सिङाव बक्स कालभार्ट बानायनायनि अन्थाइ खुन्थिया गायसंना बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर सिमा कमिसननि बर्ग सोद्रोमा आरो आथिखाल सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिटिआरनि सिमाया सानजाहा बारायनाय नंला होनना जायफोरा गिदों बिसोरो गिनो नाङा आरो बेखौ लाना जायफोरा बांसावलाबायदं बिसोर बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। खुनु गामि दानजानायनि बाथ्रा गैया, हाबदेरगोनसो होननानैबो जयन्त बसुमतारिया सांग्रांथि होदों आरो बुंदों। बेखौबो मख'नो गोनांदि दिपेन बर' आरो कनेन्द्र बसुमतारि दैदेननाय एबसुआव जेबो मैलानि बाथ्रा गैया। बड'फाया होलांनाय आइडिय'लजिजोंनो एबसुआ सोलिगासिनो दङ। जायफोरा गावसोरखौनो एबसुनि गागि दैदेनगिरि होनना बुंना लाग्रा सुबुंफोरा खैदां खैफोरखौ नेवसिना एबसुआ हारिनि थैनाय थांनायनि खामानि मावनाय समाव लामा ससेयावनो बनजार खोमोरना खारग्रा मानसिफोर। लामा ससेयाव बनजार खोमोरना खारग्रा सुबुंफोरासो एबसुनि गागि दैदेनगिरि होनना बुंनो नागिरदों होननानैबो जयन्त बसुमतारिया बुंदों। बिटिआरआव हाग्रामा महिलारिया सासे सन्मान गोनां सुबुं। बिटिआरनि रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ गोहोआव फज'आखैब्लाबो जौगाथायारि खामानि मावग्रा सुबुं महरै सन्मान होयो। नाथाय बिजेपिआ हाग्रामा महिलारिया जेबो सन्मान मोना। दिनै क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि गाहाय मावख' बानजायनाय गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर'आ बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि बिपिएफनि 3 एमएलएफोरा बिजेपि मित्र ज'ट सोरखारखौ मदद खालामनायनि सायाव गावनि रिएक्सन होनना भुपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिपिएफआ कंग्रेसजों लोगोसे थायोब्ला हाग्रामा महिलारिखौ रायजो सभायाव दैथाय हरनो कंग्रेसनिफ्राय खोथा होदोंमोन। नाथाय बिपिएफआ कंग्रेसनि थांखिखौ नेवसिगारो। बबेखानि क'क्राझार कंग्रेसआ बानजायनाय दिनैनि बरायनाय हाबाफारियाव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनिफ्राय सा 40 सोद्रोमाफ्रा कंग्रेसआव उदाङै जइन खालामो होननानैबो कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर'आ बुंदों। क'क्राझाराव कंग्रेस दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावगासिनो आरो गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारिया जागायबाय होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। सोनाब क'क्राझार बिधान सभा समितिनिफ्राय देरहासार जालांनाय बिपिएफ दोलोनि एमएलए रबिराम नार्जारिया बुंदों दि आथिखालाव बिटिसिआव हिजराफोरनिसो सरखार सोलिगासिनो दं। बिब्दि बुंनानै थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियै प्रमद बर'आ दैदेननाय इउपिपिएल दोलोनि नाराय जराय गुबुननि हेफाजाब लानानै सोरखार सालायनाया जेबो जौगानाय खामानि एबा रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै होननानै सोंखारिदों। मानो होनोब्ला बिटिसिआव सिगां समाव इएमफोरा गोबां खामानि मावनो हानाय गोहो दंमोन, नाथाय दा प्रमद बर'आ गावनि मोनखानाय गोहोखौनो गुबुननि आखायाव हरफिननानै आथिखालाव इएमफोरा जेबोखौनो मावनो हायै जालांबाय। बेफोरनि गोबां फोरमान दं होननानै बुंदों। बे बाथ्राखौ एमएलए रबिराम नार्जारिया रबिबारखालि दतमायाव दोलोआरि 43 बोसोरारि जथुमाव बुंदोंमोन। गमामायैनो आथिखालाव बुंनो थाङोब्ला नंथारगौआनो बुंजायो। मानो होनोब्ला गोबां इएमफोरा दासान्दि एमजिएनरेगानि जायफोर स्किमखौ मावफुंनो थाखाय पिसिडिसि चेयारमेन आरो ब्लक लेभेलनि टिसिएलसिसिफोर दंखायो, बेवहाय हाब्रेफानानै बहाबा अन्थाइ खुन्थिया गायसननाय एबा फाउन्डेसन स्टन बेखेवनाय आरो फिथा हास'नायफोरा नोजोराव गोग्लैदों। आसामावबो फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय गासैबो स्कुल, कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ खुलिफिनगोन। 15 फेब्रुवारिनिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेजखौ खुलिफिननो थाखाय रायजो सोरखारा लाहार फाहार खालामदों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। आथिखालाव कर'ना थासारिया गाहामाव फैनो लागै
लानायखौ नोजोर होना रायजो सोरखारा गासैबो फरायसालिफोरखौ खुलिफिननो थाखाय लाहार फाहार खालामदों होनना धेमाजियाव दावबायनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोरमायदों। मख'नो गोनांदि कर'नानि थामथि दोहौनि गाग्लोबनायनि थाखाय रायजो नाङै 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम गासैबो फरायसालिखौ बन्द' खालामनाय जादों। नाथाय 9 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम अल्टारनेटिभ बेसिसआव क्लास जागासिनो। बबेखानि मोनानि कार्फिउआवबो एसे रेहाय होनो थाखाय सोरखारा साननाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बे समाव रायजो नाङै हरनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कार्फिउ सोलिगासिनो। नाथाय दाबावैनो बिनि समखौ सोलायना हरनि 11 रिंगानिफ्राय कार्फिउ जारि खालामनो हागौनि इसारा होदों गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया। कच राजबंशी हारिनि गोहोम गोग्लैनाय ओनसोलाव राजबंशी रावजों फरायसालियाव फोरोंथाय होनो दाबि खालामदों कच राजबंशी साहित्य सभाया। मिथिनो हानाय बादिब्ला कच राजबंशी साहित्य सभानि आफादगिरि डक्टर द्विजेन्द्रनाथ पकट आरो गाहाय नेहाथारि कमल कुमार बर्मननि दैदेननायाव मोनसे थान्दै हानजाया गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै गोसोखांलाय गथायो आरो कच राजबंशी हारिखौ गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांहोनायजों लोगोसे मिरु सोरखारनि गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 बायदियै कच राजबंशी हारिनि गोहोम गोग्लैनाय ओनसोलाव राजबंशी रावनि बिजोंजोंनो गुदि फरायसालियाव एबा नार्सारिनिफ्राय 5 थाखोसिम फरा फोरोंथाय होनो थाखाय दाबि खालामो। बेजों लोगोसेनो सोनाब बेंगल सोरखारा गं 200 राजबंशी रावनि गुदि फरायसालि गायसननाय बादिनो आसामावबो गं 200 गुदि फरायसालि गायसनना फोरोंगिरि थिसननांगौ होननानैबो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि राजबंशी रावनि गुदि फरायसालियाव बबेखानि कमतापुर अट'नमास काउन्सिलनि एन्टारिम काउन्सिलनि सोद्रोमाखौ बरायनानै कच राजबंशी साहित्य सभानिफ्राय खमैबो 3 सोद्रोमा थिसननो आरो कच राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिलावबो कच राजबंशी साहित्य सभानिफ्राय सोद्रोमा थिसननो थाखाय गिबि मन्थ्रियाव दाबि खालामो। दासिमबो रायजोआव एनकाउन्टार जायाखै, पुलिसनि एक्सनसो सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों आसाम पुलिसनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ। मख'नो गोनांदि बे समाव रायजो नाङै उदखारि आरो हिंसाखौ होबथानाय आरो फोजोबस्रांनायनि मुङाव पुलिस गुलि गावगासिनो। रायजोआव गोबांसा दुथांफोरा पुलिसनि गुलियाव जिउ गोमाबाय आरो माखासेया जखम जानांबाय। बे जाथायखौ लाना रायजोआव पुलिसनि हेंथायै गोख्रों सावरायनायबो जागासिनो दं। नाथाय बेफोर एनकाउन्टार नङा, पुलिसनि एक्सनसो होननानै बुंदों डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ। मख'नो गोनांदि रायजोआव जाफ्लेगासिनो थानाय जायखिजाया एनकाउन्टारनि जाहोना मोनसेयानो, दुथाङा पुलिसनि हाथियार सिख'ना खारनो नाजानायनि जुनै पुलिसआ गुलि गावनो गोनां जानाय। बेबायदि थासारियाव पुलिसनि गुलि गावनाया मोनसे एक्सनसो होनना डिजिपिआ बुंनाया गोबांसाखौनो सोमोनांहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।